Bodo लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ चिराङाव मोसौ बेदरखौ लानानै दुंहाव थासारि। चिरां जिल्लानि थालिगाव थानानि सिङाव थानाय सानजा इंखोरबारिनि लोक्षि मन्दिरनि लांगोनायाव मोसौ बेदर मोनदों। बे गामिनिनो बिश्वजित राय मुंनि सुबुङा लोक्षि मन्दिरनि लांगोनायाव दोनदोंमोन आरो बे मोसौ बेदर दोननायखौ जायगानि सुबुंफोरा नुदोंमोन। बे जाथायखौ लानानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजियो। मिथिनो मोननाय बादिब्ला जायगानि सासे आइजोआ मोसौ बेदर दोननायखौ नुयो आरो बिनि सायाव पुलिस थानायाव अजद होयो। मोसौ बेदर दोनग्रा बिश्वजित रायआ खारखोमाना दं आरो थांनाय माखासे सान सिगाङावबो बिथाङा सिखाव खालामनायनि दायाव हमजादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे मोसौ बेदरखौ दोननानै हारियारि दाङाबाजि खालामनो नाजानायनि अजद बिश्वजितनि हेंथायै। बिश्वनाथआव आफगानिस्ताननि सासे थागिबिखौ पुलिसआ हमदों। बिश्वनाथ सारियालिनि पुलिसआ आफगानिस्ताननि सुबुंखौ गोनां फोरमान बिलाइ गैयैनि थाखाय हमो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिश्वनाथ सारियालिनिफ्राय बासजों लखिमपुर फारसे थांनो नागिरनाय समावनो पुलिसआ सुबुंखौ हमो। मबाइलाव थानाय फोरमानफोरखौ पुलिसनो दिन्थिदोंमोनब्लाबो फोरमान जायैयाव पुलिसआ बिजिरसालियाव थिसनो। हमजानाय आफगानिस्ताननि सुबुंखौ जारिन मोहाम्मद लालाय होनना सिनायथिनो हादों। भारतनि गुबुन गुबुन रायजोआव जिनि फालांगि खालामो होननानै फोरमायो आफगानिस्ताननि सुबुङा। लोगोसे 2022 मायथाइसिम आश्रय लाग्रा मानसि महरै थानो थाखाय सरकारनिफ्राय गनायथि मोनदों होननानै आफगानिस्ताननि सुबुङा फोरमायो। मैया बिपिएफ दोलोनि एमसिएलए प्रभात बसुमतारी आरो राजीव कुमार ब्रह्मआ दोलो नागारनानै बिजेपि दोलोआव हाबफैनायनि सायाव हाग्रामानि बिबुंथि। हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि बिथांमोना सिगांनिफ्रायनो बिजेपि दोलोआव हाबनो नागिरगासिनो दंमोन, नाथाय हाबनो हायाखैमोन। आंनि मिथिनायाव बिथांमोनखौ बिजेपि दोलोआ लानो नागिराखैमोन। आंनि मिथिनायाव बिजेपिनो 40 लाख रां होनानै बिथांमोना बिजेपि दोलोआव हाबदों। बे 40 लाखखौ राजीव ब्रह्मआ 2 किस्तियाव होदों। नाथाय बिजेपिनि मोनसे सुलुङाव फोरमायदों 40 लाख नङा 60 लाख रां होदों होनना। बिथांमोना थांदों होननानै जोंनि बिपिएफ दोलोआ लोरबां जायाखै, बांसिनसो गोख्रों जादों होनना फोरमायो बिथाङा। हारियाना रायजोनि हिसाराव फैगौ 21 अक्ट'बरनिफ्राय 27 अक्ट'बरसिम खुंफुंजानो गोनां 5थि इलाइट वुमेन्स नेशनेल बक्सिं चेम्पियनशिप 2021 आव बाहागो लानो थाखाय 7 बर' फिसाफोरा सायख'जादों। सायख'जानाय 7 बर' फिसाफोरनि मुं जमुना बर', अंकुसिता बर', मन्जु बसुमतारी, फैलाव बसुमतारी आरो नमिता कछारी। तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय कुमारिकाटा सिंग्रामारियाव थांनाय हराव हाग्रानि मैदेरा उदखार खालामलांदों। बे गामिनिनो मुना मुर्मु, अनिल सरेन, लक्षिराम सरेन आरो कमल सरेन मुंनि नखरब्रै सुबुंफोरनि न'खौ सिफायना लांदां फांदां खालामना सिलिंखार खालामो। जायगानि सुबुंफोरा हरनि समावनो कुमारिकाटा हाग्रा बिफाननो खौरां हरनायनि उनावबो हाग्रा बिफाननि सुबुंफोरा फैयाखै होनना अजद दैखांदों। नंखाय एनकाउन्टारनि बुलि जानांनाय जोंसार मुचाहारी आरो जनक कुमार ब्रह्मनि जिउ गोमानाया 1 दान जालांबाय, नाथाय दासिमबो न्याय मोनाखै। आथिखालाव ससियेल मिडियाफोरावबो बेनि सायाव सोंथि खालामनाय एबा सावरायनाय खम नुनो मोन्दों। बे जाथायनि सायाव इनकुवारि खालामनाय जागोननि खोथा होदोंमोनब्लाबो दासिमबो बे जाथायनि सायाव जेबो खौरां गैया। जोंसार आरो जनकनि नखरा न्याय मोनगोन ना मोना बेखौ समासो मिथिसिगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।